खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीनि सोरगिदिं जेरैथिंबो दै स्मार्ट सिटिया बे समाव दैनि सिङाव लामा सामाजों गारि मटरनि सोलायै नाव खारनायखौ नुनो मोननाय जादों गोबां जायगायावनो दैजों लोमसावदों गुवाहाटी नोगोराव गोबां जायगायाव गोबां जाथायफोरबो जानानै थांदों मोनसे दुखुनांथाव जाथाया बे समाव खौरां बिजोङाव गोसारदों थैनाय सुबुंखौबो बिदाय होनो थाखाय जायगा मोनाखै आरो लांनो थाखाय राहा मोनाखै जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरानो थालिरनि नाव बानायनानै समसानसिम लांनो गोनां जादों रुक्मिणीगावआव जादों बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रुक्मिणीगावआव गंसेल' नाव होदों एसडिआरएफनिफ्राय बे नावआव जुदि थैनाय सुबुंखौ नावजों लाङोबा गुबुन सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा बेनिखायनो नखरनि सोद्रोमाफोरानो थालिरनि नाव बानायनानै गोथै देहाखौ गोथैसालिसिम लांनो गोनां जादों आरो जायनाखि जेरैथिंबो दैजों लोमसावजोबनाय बेनिखायनो दैनि सायावनो बैसां बानायनानै बेयाव गोथै देहाखौ फुथुदों आरो बेयावनो समाजनि नेम बायदियै जोबथा बिदायखौ होनो गोनां जादों गुवाहाटीआव बेबायदि थासारि जादों जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिदों दि सोरखारा खालि गुवाहाटीखौ दैबानानिफ्राय उदां खालामनो थाखाय रादायल' होयो नाथाय जेबो खामानि मावाखै थांनाय 4-5 बोसोरनिफ्रायनो बेबायदि दैबानाजों भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों खालि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि मुलाम्फानि थाखायल' गेदेर गेदेर बिल्डिं लुदों हाफोरखौ दखल खालामदों होननानै फोरमायथिदों नाथाय जेबो खामानि मावाखै होननानै फोरमायथियो ओनसोलनि सुबुंफोरा नोंथांना सासेल' फिसा दं नामा जुदि सासेल' फिसा दं अब्ला उननि समाव नोंथाङा सोरखारि बिथांखिफोर जेरै अरुणोदय न' बां बायदि मुलाम्फाफोरखौ मोनाबो जानो हागौ हिन्दुफोर जायना सासेल' फिसा दङ बिसोरनि सोरखारि मुलाम्फा जेरै अरुणोदय सोरखारि न' बां आरो बायदि मुलाम्फाफोरखौ दाननानै होनांगौ आरो जायफोरना 3, 4, 5 फिसाफोर दङ बिसोरनि थाखाय बान्था थानो नांगौ बे खोथाखौ बुंथिदों आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा फिन आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया मोनसे सावरायजाथाव बिबुंथि होबावदों रायजो राजानि सिगाङाव मोनसे जथुम्मायाव बिश्वजित दैमारी बिथाङा बे बिबुंथिखौ होदों बिथाङा बुंथिदों दि उननि समाव हिन्दुनि बेलायाव जेंना जागोन मानोना हिन्दुनि सुबुं अनजिमाया खम जाबोगासिनो दङ बेनिखायनो सानैनि बांसिन अदेबानि 3, 4 बा 5 गथ' लायोब्ला बेनि थाखाय बान्था थानो नांगौ होननानै बुंथियो आरो सासेल' फिसा थायोब्ला सोरखारि बिथांखिफोरखौ बन्द खालामनानै होनो नांगौ सासेल' फिसाखौ फिसिनो हायाब्ला बा सोरखारि मदद नांगौ जायोब्ला मा बिमा बिफा जाखो होननानैबो बुंथियो बिश्वजित दैमारीया ओजोंहाय आसामनि फिसाजो बिनिता छेत्री बिथाङा ब्रिटेन्स गट टेलेन्टआव सेकेन्ड रानार्स आप जानो हाबाय बिथाङा ब्रिटेन्स गट टेलेन्टआव बाहागो लानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै जाजफोरजों लोगोसे नायगिरि गासैबो रायजो राजाफोरखौ मुहि फोनांनो हादोंमोन दा बिथाङा फाइनालाव सेकेन्ड रानार्स आप जानो हाबाय आरो बिथांनि बे देरहासार जानाया बिथांनि बे जाफुंसारनाया गासै आसामजों लोगोसे भारतनिनो गोग्गानायखौ लाबोनो हादों मिस थाइलेण्ड अपाल सुसाता बिथाङा 2025 मायथाइनि मिस वर्ल्ड क्राउनखौ गाननो मोनबाय 72थि मिस वर्ल्ड पिजोना हायद्राबादाव जादोंमोन जेराव मिस थाइलेण्ड अपाल सुसाता बिथाङा मिस वर्ल्ड 2025नि बिमुंखौ देरहासार जानो हाबाय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै हा गिसिखानायाव गुवाहाटीआव 7 सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय मुंफोरा फारियै दिपज्योति बर' रबिन दास रन्जिता बर' पुनम गस्वामी आरो नीलाखी गस्वामी गासै 7 सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय 7 जिउ खोमानांनायनि मादाव बन्दा सपाइदंआवनो 3 जिउ खोमानो गोनां जादों मुंफोरा फारियै पुनम गस्वामी 34 बोसोर बैसोनि बिथांनिनो फिसाजो नीलाखी गस्वामी 4 बोसोर बैसोनि आरो बिथांमोननिनो नखरनि रन्जिता बर' फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा न' सिङाव उन्दुगासिनो दंमोन बे समावनो हरखाबै हाजोनि हाया गिसिगानानै बिथांमोननि सायाव गोग्लैदों जायजों सासे उन्दै गथ'साया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम जादोंमोन बिथांमोनखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों ओजोंहाय दातालपारायाव दिपज्योति बर'आ जिउ खोमानो गोनां जादों हाजोनि हाया गिसिखानानै फबसिन फैनायनि जाहोनावनो दिपज्योति बर'आ जिउ खोमानो गोनां जादों बिथांनि बिमा नमिता बर' आरो नखरनिनो कानिया बर'आबो जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय मालिगावआव रबिन दासआ जिउ खोमानो गोनां जादों स्वागत देहा फाहामसालि खाथियाव
हा गिसिगानानै बिथांनि न'आव फबसिन फैनायनि जाहोनाव रबिन दासआ जिउ खोमानो गोनां जादों। रबिन दासआ हटेल होनानै न'खरखौ सालायोमोन होननानै फोरमायथिदों। दा रबिन दासनि जिउ खोमानांनाय जाथायखौ लानानै न'खराव दुखुनि थासारि। ओजोंहाय पानिखायथियावबो पुलिस थानायावनो हाजोनि हाया फबसिन फैदों, जायजों माखासे पुलिसफोरा जिउ रैखा मोननो हादों आरो 4 पुलिस जवाना जोखोम जानो गोनां जादों। बेबायदिनो गुवाहाटीनि दाब दाब जायगायाव हाजोनि हाया फबसिन फैनायनि जाहोनाव 7 सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबाङानो जोखोमबो जानो गोनां जादों। बांलादेशी होननानै जरजुलुमै दैथायहरजानाय माखासे सुबुंफोरखौ आसामाव लाबोफिननो गोनां जाबाय। नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों मिथिहोखानाय जादोंमोन दि बांलादेशी होननानै माखासे सुबुंफोरखौ बांलादेश फारसे दैथायहरनाय जादोंमोन। BSF आ बांलादेश आरो भारतनि सीमा न'मेन्स लेन्डआव भारतनिफ्राय बांलादेशआव माखासे सुबुंफोरखौ दैथायहरदोंमोन, जेराव दैथायहरजानाय सुबुंफोरा गावसोरखौ बांलादेशी नङा भारतनि थागिबि होननानै दाबिबो खालामदोंमोन। ओजोंहाय बांलादेशआवबो बिथांमोनखौ आजावनानै लायाखैमोन, अदेबानि सोआखैमोन। बर्डार गार्ड बांलादेश BJBआ उनाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै बांलादेशआव दोनहैदोंमोन। जरजुलुमै बांलादेशआव दैथायहरजानाय सुबुंफोरनि मादाव खायफाया गावखौ भारतनि नोगोरारि होननानैबो एमब्राय दाबि खालामदोंमोन। गमामायैनो माखासे सुबुंफोर जायफोर भारतनि नोगोरारि बिथांमोनखौ बांलादेशनिफ्राय दा भारतसिम बा आसामसिम लाबोफिननो गोनां जाबाय। बेनि मादाव गलाघाट सर'फोथारनि रहिमा खातुन बिथांखौबो आसामसिम लाबोफिननाय जाबाय आरो सासे फोरोंगिरि खायरुल इस्लाम जाय बिथाङा मरिगावनि बिथांखौबो लाबोफिननो गोनां जाबाय। आसाम पुलिसजों हाराहास्ति खालामजानाय आरो माबोरैहाय बिथांमोनखौ बांलादेशनिफ्राय भारतसिम लाबोफिननाय जाखो बेखौ लानानै न'खरनिफ्रा फोरमायथिदों। रहिमा खातुन सासे आइजो, बिथांखौल' पुलिसफोरा लानानै थांदोंमोन। न'खरनि फिसाजो फिसाज्ला रावखौबो लाङाखैमोन, खालि रहिमा खातुनखौल' लानानै थांदोंमोन। सर'फोथार पुलिस थानायाव लानानै दोनहैदों। बेनि उनाव गलाघाटआव लांनाय जादों। बेनि उनाव धुब्रि आरो गुबुन गुबुन जायगायाव लांदों होननानै फोरमायथिदों। फारसेथिं न'खरनि सोद्रोमाफोरजोंबो लोगो हमनो खाबु होआखै। जोबथायाव सिमायाव लांनानै बांलादेशनि रां होनानै बेजों साननैसो जाहैनो थाखाय बुंथिदों आरो जरजुलुमै बांलादेशआव दैथायहरदों होननानै फोरमायथिदों। बांलादेशी नङा होननानै भारत फारसे फैफिननो नागिरोब्लानो बुनो नागिरोमोन आरो गुलि गावनो नागिरोमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जिउखौ रैखा खालामनो थाखाय बिथांमोनहा बांलादेश फारसे थांदों होननानै फोरमायथिदों। दा न'खरनि सोद्रोमाफोरा उकिल हमनानै आयेननि मदद लानायाव दा न'फारसे बा भारतआव फैफिननो खाबु मोनबाय। हाजो ओनसोलाव बे समाव नोंथाङा जुदि दावबायहैनो सानदोंब्ला दावबायहैनायनि सिगां नोंथाङा गोबां खेब साननाया गाहाम, नङाबा नोंथाङा बे समाव थांथ'यैयानो गाहाम। मानोना गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो हाजोनि अन्थाइफोरा लामा सामायाव फबसिन फैदों, जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरनि गारियाबो गेरेबनो गोनां जादों आरो माखासे सुबुंफोरा जिउबो खोमानो गोनां जादों आरो बेबायदिनो लामा सामायाव गोलाव समसिम नांथानानै थानो गोनां जानायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो अरुणाचल प्रदेशनि सानजा कामिं जिल्लायावबो मोनसे दुखुनांथाव जाथाय। हाजोनिफ्राय गेदेर अन्थाइया गारियाव गोग्लैफैनायनि जाहोनाव गारियाव थानाय 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बे दुखुनांथाव जाथायनि अनगायैबो अरुणाचल प्रदेशआव दाब दाब जायगायावनो दैबाना जादों। अरुणाचल प्रदेशनि बमिजिर'आव आसामनि 14 मावसुमाफोरा बे समाव नांथानानै दङ। बिथांमोनहा तिनसुकियानिफ्राय खामानि मावनो थाखाय थांदोंमोन। यूनिटेक पावार टार्मिनासआव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन, नाथाय गोबां दैबाना जानायनि जाहोनाव बिथांमोन खामानि मावनाय जायगाया गासैबो दैजों लोमसावजोब्बाय आरो बिथांमोनहा खुनु रोखोमै गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गोजौ जायगायाव गाखोनानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो थाबैनो जुदि बिथांमोनखौ रैखा खालामाबा बिथांमोनजोंबो गेदेर खैफोद जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो अरुणाचल प्रदेशनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। खायफा सुबुङा न'नि उखुमाव थानानै गाव गावनि जिउखौ रैखा खालामदों आरो बेबायदिनो बिल्डिंनि गाहाय बाहागोखौ दैजों आबुं जाजोबनायखौ नुनो मोननाय जादों। अब्ला नोंथांमोनहा साननो हायो अरुणाचल प्रदेशआव बे समाव बेसेबां गिख्रंथाव थासारि जागासिनो दङ। बाक्सा जिल्लानि थागिबिफोरनि थाखाय सांग्रांथि फोसावदों बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय। जायखिजाया दैमाफोराव दुगैनो थाखाय जाहाथे थाङा, फट' लानो, बेरायनो, ना हमनो थाखाय जायखिजाया दैमाफोराव जाहाथे थाङा, बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय। बेनि अनगायैबो जाहाथे गोनांथार नङाबा न'नि बायजोआव ओंखारा, बेनि थाखायबो खावलायदों आरो गोनां फोरमान बिलाइफोर आरो सि जोमफोरखौ जाहाथे रैखाथि गोनां जायगायाव दोनो, बेनि थाखायबो सांग्रांथि फोसावदों बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय आरो फन नाम्बारबो फोसावदों। फन नाम्बारा जाहैबाय 8471900263। खेबसे बुंबावनि 8471900263
0263 माबाफोर जेंना जायोबा नोंथांमोनहा बे जानबुं नाम्बाराव फन हरनानै खौरां हरनो हागोन। रायजो नाङैनो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां जायगायाव दैबाना जानायखौ नोजोर होनानै बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिशनारआ बाक्सा जिल्लानि थागिबिफोरनि रैखाथिनि थाखाय बे सांग्रांथिखौ फोसावदों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुकोमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुकोमा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।